खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय गोबावथारसिमोन भिडिअ लाबोया सम लाना बानायबो नांसै आरोना दायो दिनै आं बे समाव नोंथांमोन सिगाङाव मानि भिडिअ लाबोदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बेकग्राउन्डखौ नुनानै जों गामिनि जि गोथार सिबिसालि बेखौ माने लुफुंनो आखायाव लादों आरोना जों गामिया माने ओरैबायदि थांखि लादों माने जाय माने सिबिसालिया राङाफारा ओनसोलाव हालामाव माने बेनो गिबि जागोन आरोना बिथांमोना बुंनाय बादिब्ला बिराद गिदिर लुखादों आरोना दा जोङो गोजौ सारियाव दंफैयो दै होगासिनो दं आरोना एकदम माने फाला बदल दै होनांगौ थबाथ' ओरै गोजौआव थांखागोन दा गाहायनिफ्राय दिन्थिगोन माबायदि बिथांमोननि बुंनाय बादिब्लाथ' गोबां माने साबना हामना समायना जागोन आरो बाजेटआबोथ' गोगोम दंखायो माने मेक्सिमाम बेयो माने 1 कौटिनि खाथियाव थांनो हागौ आरोना दा माबायदि जायो नायनोसै आरोना बिथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो आङो गाहायनिफ्रायबो दिन्थिनोसै गोजौआवबो दिन्थिनोसै आरोना माबायदि नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबानो जाबाय आरो नै लोगोफोर बेनो आरोना जों गामिनि जि मन्दिर लुनो टारगेट लानाय बेनो माखासे जाहांबाय माबायदि नोंथांमोननो सायावबो देखायनोसै आरोना खोमसि नुदोंलै उल्था जादोंना दिनै बोरैबा मोनसे खोमसि नै दै पाइपखौ जों नैबे दिरुंजों बोखोयो आरोना नैबे दिरुङाव लानानै बोखोलांबाय हानिफ्रायनो बेसेबांबा गोजौ जाखायो नै लोगोफोर बिथायानो हानि बिथायानो नैबे साइडनिफ्राय नै बेबायदि नुयो आरो बैथिंनिफ्राय माबायदि नुगोन नै लामानिफ्राय खोन्थानोसै र' नै बिथिंजाय बेबायदि नुयो लोगोफोर बिथिं खर' जासिगोन आरोना मोखांथिं सिगांथिं बिदि आरोना लोगोफोर नै बैयाव औवा गायदोंना लोगोफोर बे टबा बे औवाजों समान थांनायनि चान्स दं माने बिराद गोजौ जाखादों लोगोफोर थ'दो होमबा सायावबो नायनोसै लोगोफोर नैबे जाहैगोन जोंहा मण्डपा 12,000 थाखाय आरो नैबे जाहैबाय जोंहा बोराइ बाथौनि थाखाय जागोन नैबे गिदिरसिना आरो नैबे मोनसे जाहैबाय माइनाव बिन्दोनि थाखाय जागोन आरोना नैबे दै होबाय दं लोगोफोर नै गोरा जानायनि एकदमबारे बिराद गिदिर मन्दिर लुनो नाजादों जों गामिया लोगोफोर नांथाबगासिनो आरोना दा नोंथांमोननो फारि देखायगोन आरोना माबायदि एकदमबारे मजबुत जानायनि जोंना गोजाम मन्दिरा बै बेनो गोजाम थानसालिया ओइ नुहुरनाया बेनिफ्राय बेयाव खारबोसिगोन बेबायदि भिउ नुहुरो आरो दासो थाखोसे जादों ओइ औवा बिजौखौ बारलांबावनोसो आरो सोरबाबो हाबा खालामबा हाबाबो खालामफैनो हासिगोन आरो इयाव
गामियाव जायफ्रा माने बाजेट खम नङा होमबा ना थाखा फैसानि आंखाल बेफार जुदि खालामनो थाखाय बिराद प्रब्लेम बिथांमोना बयबो जोंनि थानसालियाव माने जुलि खालामफैनो हागोन आरो ना थानसालिया मोजां जाबाथाय साख्रि फैसानि राहा खालामगोन लोगोफोर थाथारदों गायाव बेबायदि ओइखौ बोखारगोन थक्टाखौ देना गोजौआव लाइट फोजोंनो थाखाय नै गोजौआव लाइट जोंबाय थागोन आरो हर सान बेखौ टारखौ होना होखाबाय माने जेसांखि गोजौ थाङा माने थांबाय थागोन आरो पाइप होखादों नै पाइप होखादो इयावबो इयावबो दोङो बै मोनसेयावबो दोङो इनै जोबोद खस्थ'नि गेजेरजों लुनाय जादों आरो बे मन्दिरखौ आलागापात माने बियो मेक्सिमाम 1 crore माने 6 कोटिसो थांगोन बायदि होनदों आरोना दा नाजानोसै जों गामियाव बायदि हायो हायानो माने मिस्ट्रिफ्रा बुंनाय बायदिब्ला जोंनि राङापारा बे हालामाव आरोना माने जोंनि बे मन्दिरानो फार्स्ट गिबि जागोन आरोना राङापारा देरसिना दा मिस्ट्रिफ्राबो फरायसालिनो जाय बिथांमोना हाग्राबारि सिंगिरिम्बा माने बिराद गिदिर गिदिर थानसालिफोरखौ लुनाय बिथांमोना फैदों आरोना दा ओंखायनो बिथांमोनाबो बुंफैदों नोंथांमोननि बे राङापारा हालामाव बायदियाव गामिनि सिबिसालियानो माने देरसिन आरो बेनो फार्स्ट गिबि लुजेननाय जागोन होननानै बुंदों आरोना डिजाइनफ्रा आरोना बिराद गिदिर हेभि खालामखादों दा नोंथांमोननो जाहैनो आरोना माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आरोना ओरैनो गाहायाव माबायदि नुहुरो गाहायाव दंफैखायो दबानो जायाखै दानो बेसेबांबा गोजौ दंखायो जोङो मोनसेयानो नै मोनसेयानो जाबाय औवा बिजौ मोनहैखागोन माने बारबावगोनसो इनि बारगोन ना 3 फुट ओरै गोजौ जालांबाय बेखौ बोख्लायबाबो जागोन दे ओइ गाहायाव नाख्लाय ओइयाव होनांगोन ना सिंयाव दायो नै गाहायनि थाखोआव होगासिनो दं गाहायाव गोजौआव होखांबाय बा डेन्जार बरिया नुखायोलै नै अख्रांखौ बा जोमै थानायजों माजों डेन्जार बरिया नुदों ओरैबादि औवा नांगौ लोगोफोरनो औवा बिराद औवा नांगौ आरोना औवानिबो आंखाल गैखाया दंखायो गामियाव गोबां दंखायो जोंना रायजोनि औवायानो दै लुजोब्बाय जेने थेने